जतन हामबाय जों साइमानो त्रिपुरा हास्टेव कक बरक लैंग्वेज न रोमान स्क्रिप्ट बाय सैना निनतियै ताल बाहाना याखा आबनति जे जोंजाम आबो अनेक दिन अनेक सालरमै आबो चेंसाय फैमानि ओंखाय गुबै कक साना थांखाय 1968 नि सिमी कक बरक न रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि बागै जिनि त्रिपुरा सारक आंदोलन जबा खालाय फैमानि ताव फनाबो सेटेलिं याखौ आबन बागै खना 12 तारिख फेब्रुआरी 2024 रोमान स्क्रिप्ट बाय कक बरक न सैनानि लिखित नोटिफिकेशन माया सं जरादै जों इनडिफिनिट पिरियड नि बागै जिनि त्रिपुरा मथानि स्टुडेन्ट विंग्स र बरक टीआईएसएफ र बन दाकखा इ बन जत खाबाय खुबाय फायै आरो सहयोगिता खायनायनि बागै आं कबगना मुजुं तामनि बागै हिमालय त्रिपुरानि गोरों थायो आ बन खालायजाकनाय आर इ बन खालायजाकमानि आबो सुदु मात्र जिनि कक बरक न रोमान स्क्रिप्ट सिंनानि सानमुंनो तयै आरो कोनो पलिटिक्स गरै जिनि लैंग्वेज जेबाबे डिप्राइभ खालायजाक दंखा कक सातानि जेबाबे जोंनो तालबाना खालायजाक दंखा आबुनि थेके रखांनायनि बागै बा फियक जाकनायनि बागै अच्चाबा खालायनायनि जों थांलाय दङ जों बो एस ए त्रिपुरा म थाङै आबनो सापर्ट खालायखा जों जे मानसा गोरों थायो जे बन हंलाय दङनि आरो जतनो जार सुबिदा मते थाङै सहयोगिता खायनायनि याखा बरबे गदालानि बागै आं खाबाय खुबाय त्रिपुरानि जत रांजोनि ताकते बहुसना कबो हामबाय।